बेनो बेनि जुदि सरकारा जुदि बर'फोरखौ आसामनि ट्राइबेलफोरखौ असे गावसिनि बिदा फंबाय हिसाबै सानोब्ला आरो आसामावनो जुदि कएक्जिस्ट खालामजानायखौ लुबैयोब्ला बिटिसिनि जे स्टेटास को बेखौ एस सिटि जेरै दंमोन ओरैहाय बेखौ बास रिटेन खालामनांगौ दोननांगौ खुनु बाउन्डारि दानो मोना खुनु पावार एन्ड फांसन खुनु अट'नमि डिग्री बेखौ लांनो मोना जोंनि सायाव जिबायदि जुलुम बायदि खालामगासिनो जिबायदि आक्रमण एग्रेसन बे गासैबो स्टप जानांगौ साख्रि बाख्रि गासै बिथिङाव गासैबो गैला मा बुंनो सानो बेयाव ज्येष्ठ नागरिक हिसाबै जोंनियाथ' मा मिथिबाय बिटिसि गभर्नमेन्टआ थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि केटेगरिनि साख्रिखौ बिटिसि गभर्नमेन्टआनो दानो हायोमोन पस्ट ग्रेड खालामनो हायो आरो बेनिफ्राय केन्डिडेट सेलेक्ट खालामनानै साख्रि होनो हायो खिन्थु जों दा खोनानो मोनगासिनो जों अबजार्भ खालामगासिनो दं बिटिसिआव जेसेबां भेकेन्ट पस्ट दं बे पस्टनि स्टेटासखौ आसामावनो लांजोबनानै बे 1 लाखसो सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होगोन होननाया बावबो सोनानै दोनहैजोब्बाय आरोखि आरो मोनसे एग्जाम्पल मोनगासिनो दं गोबां बर' मिडियामनि हाई स्कुल एमइ स्कुलफ्राव एसामिस स्पिकिं मास्टारफोरखौ दा एपइन्ट हरगासिनो दं इभेन गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव बड'लेण्डनि बाहेरानि मानसिफोरखौ साख्रि होगासिनो आरो बेनिफ्राय मा खालामदों कয়েক मास सिगाङाव बड'लेण्ड गभर्नमेन्टआ मोनसे कमिटि दादोंमोन बे जाबाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड सिगाङाव दङ सेन्ट्रेल सिलेक्शन सिएसबि कमिटि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड दंमोन दा बिनि जायगायाव मा खालामबाय सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड दा बेवहाय मा खालामबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिनि चेयारमेन जेसेबां लाइन डिपार्टमेन्ट बिनि सेक्रेटारिफ्रा मेम्बार जब बर'खौ खुनु रोखोम देखायनो आन्था सासे एसिएस अफिसार हिन्जाव मानसि दं आइजो मानसि बेखौ मेम्बार दोनफ्राबाय ओमफ्राय मा खालामबावबाय बिनि गाइडलाइन्सआ आसाम गभर्नमेन्टनि 10% खथा जे मोनो साख्रि बाख्रियाव 10% खथायावल' मोनगोन बर'फ्रा बा ट्राइबेला बिटिसिआव मा जागोन भेकुवाम बेखायनो जों बुंदों जे लेट देयर बि ए फ्रेश मेन्डेट फ्रेश इलेक्शन गोदान इलेक्शन जादों प्रमद बर' शुड रिजाइन अन मरेल ग्राउन्ड हि शुड क्विट बे क्विट खालामनो गाहाम आरो बिथांमोना गावसोरनि बादै बिसोर जेबो लामा गैला मुं सुनायनि बादै जेबो खायदा गैला बिसोरहा बिजेपिआनो दा मा बुंगासिनो दं हेमन्ता बुंगासिनो आसामनि चिफ मिनिस्टारा 2024 আমার বিজেপি সরকার হবলি গই আছে লাজিয়াखै बिसोर बेंगा नामा ना खाना बिसोर खोनायाखै नुवाखै मेगनजों बिजेपि गभर्नमेन्टनि स्ट्रेटेजिया मा कनस्पिरेसिया मा लाजियाखै बिसोर लाजिनांगौ ट्राइबेल बेल्ट ब्लक हेनटेननि सायाव जों आन्दोलन खालामला सेपारेट स्टेटनि थाखाय थै-थांसो जों आन्दोलन खालामसिगोन थेंक इउ सोरबा बियो गावसिनि दाय दसखौनिफ्राय बारग'नो थाखाय बे बाहाना बे प्लि एक्सकिउज बे एक्सकिउज आरोखि बिसोर खालामखाया आरो जोंबो आसाम खालामजाखाया आरोखि आसाम खालामजाखाया थेंक इउ गैला ट्राइबेलनि बे लेन्ड नंला बे बड'लेण्ड नंला बेयो गैला बे जोब्बाय जोंथ' बुंगासिनो दं ज' जानांगौ होननानै खिन्थु जायफ्रा सोरबा बिजेपिनि सोरबा आरएसएसनि सोरबा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि एजेन्ट जाखायो प्लेनेटारि एजेन्ट बोरै फैगोन बिसोर फैया बिसोरो बिसोरखौ लानानै ज' जायफ्रा गोथार गोसोजों सानग्रा मानसि बिसोरखौ लानानैसो ज' जागोन आरोखि सोरहा मा रोखोम एनालाइसिस खालामो बिनि खोथासै बियो थेंक इउ सार नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन
बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360